নাঙ্গলের মানুষ কি আপনি ট্রাক্টর আমার নালাগে ট্রাক্টরে ধ্বংস করলা কি ধ্বংস করলা ধ্বংস করা নাই एसु इउपिपिएल प्रमोद बर' रोनगोरा नार्जारि बे नखरावनो बै समाव खेबसेनो आलादा रायजो दानायनि मुङाव साब्रै आंनि परिबारनिफ्रायनो जिउ जोबलांदों। मानाव गेदेर साफ्रोमबो रायजो राजाफोर इउपिपिएल नि दैदेनगिरि आरो मावथि नोंथांमोननिसिम आं मोनसे खावलायनाय जे जोङो गोलाव सम राजनितिनि बाथ्रा लानानै एसे नांलायबोबाय बोराबलायबोबाय दा बेखाय गुबुन दलनि मानसिफ्रा गुबुन दलाव थाङोब्ला डेफिनेटलि एसे उसुबिदा मोननाया थायो एडजास्टमेन्टनि एसे साइकोलजिकेलि प्रब्लेम मोनो दा जेरैहाय आंजों लोगोसे गोबांथार नांगलेर মানুষ কি আপনি ট্রাক্টর আমার নালাগে ট্রাক্টরে ধ্বংস করলা কি ধ্বংস করলা ধ্বংস করা নাই গরিব দুখিয়া খিচিনি নাপায় নহয় খিচিনি নাপায় তো খাগৰামা মহিলা ইমান হি হেৰি মানুহ গরিব দুখিয়াৰ কাৰণে হি মাথা মাৰি হি আইসখান চলাইছে মাজৰ ঘৰত ফাৰি মাৰি এহেন্তে ডেগাৰ মাৰি বুকত ফালি এহেন্তে লৈ খানে আমাৰ গাঁওখান একটা ধ্বংস কৰি দিলা অসম খান আমাৰ আৰু নালাগে ট্ৰাক্টৰ নালাগে হাল কি এনে মাৰিব আমি নাঙ্গল দিয়ে মাৰিম আজিকালি ট্রাক্টর দিয়ে মাৰি ট্রাক্টরের কাম নাই ট্রাক্টরের বেলা গেছি এটা ট্রাক্টর বেলা গেছি এটা হাইয়া গেরুয়ার মানুহ কয় ট্রাক্টর হাঁটাও গেরুয়ার মানুহ কয় ট্রাক্টর হাঁটাও নাঙ্গলে দিয়ে হাল বাবো আমি এটা নাঙ্গলত যাই হুমাম কাক গতিকে আমি সব রাইজ মিলি আমি নাঙ্গল प्रमोद बर' नोङो फंबाय जोंनि खोथाखौ बाद हो नोङो नोंखौ सिन्था खालाम एसु इउपिपिएल प्रमोद बर' रोनगोरा नार्जारि रायजो राजा आइ आफाफ्रा नुदों आरो बुंसोलायदों जोबनोसैखाय बिसोरो बाज्ल'स्राबाय होननानै बाज्ल'स्रानाय बेयो बाज्ल'स्रानाय नङा होमबा गजब बेइज्जती है এইবার নির্বাচনত ইউপিপিএল দলে না বিজেপি না এজিপি না কংগ্রেস কোনো দলক না আমি সিট এৰি দিছো না আমি সিট লৈছো আমি অকলে খেলিছো অকলে জিকিম অকলে সরকার বানাম जेलाव थानाय जोहोलाव रन्जन दैमारिनि बिखय बेल हियारिं बेबो दिनै जागोन गाबोन जागोन बा आरो प्रमोद बर' सारा सुइजारलेण्डनि सिमालङाव बिथाङा उन्दुलांबाय लोगोसे गोविन्द सारमोनहाबो दिनै सुइजारलेण्डनि सिमाङाव उन्दुलांनानै गरदनाय खोथाखौसो बुंदों एनजिबिफोरनि रिहाबिलिटेसनाबो मोनजोब्बाय मोननांगौ गैला बा मार्टिसफोरनि मोनथायाबो मोनजोब्बाय बे खोथा बुङो मोनाखै होफुङा गालांबाय बिदि बुंनो हाखो बा फंबाय बिदा जोहोलाव एनजिबिफ्रा जे हारिनि अलखदनि थाखाय हारिनि थाखाय नांदोंमोन आथिया दैनानै जिउ बावदों खायसेया दिनै थांनानै थादोंबाबो केसफ्रानो उइथड्रखौनो जायाखै केसनि सायावथ' जेबो मावाखै दिनै फंबायफोरनि दिनै केसफोरखौबो बोखांनायनि खोथायानो गैया रायजो राजा आइ आफाया नेनानै थायो हियारिंनि खोथाखौ बुंनाय खोनाया आइ आफा रायजो राजा नेनानै दं हर आच्छा इउनाइटेड फोरम आरो मार्टिस फेमिलि बेहाय मोनसे माने खौसेथिनि आरो जुथुमाजों लोगोसे दिनै पिकनिक जादों मानो होनोबा बे नखरावनो बै समाव खेबसेनो आलादा रायजो दानायनि मुङाव साब्रै आंनि परिबारनिफ्रायनो जिउ जोबलांदों दा बेखौ लानानै मार्टिसफोरनि मोनथाय आरो एनजिबिफोरनि माखासे मोनथाय दिनै जाफुंलायजोबै बा मोनफुंलायजोबैनि सोमोन्दै जोङो माखासे पिकनिकजों लोगोसे माखासे दुखु सुखु सावरायलायनो होननानै दिनै जुथुमाखौ लानाय जादों बे साब्रै मुंख्लं जालांनायनि मुंफोरखौ बुंनो हागोन नामा सोर गेवलां बसुमतारी गयाराम बसुमतारी देसोम बसुमतारी बिखुनजो आइ आरो एस्लारि बसुमतारी बिहाव बै समाव बिहावा पिटिसिनि निदानमोन आरो बेयावनो एनजिबिखौबो दाजेनलांनाय जादोंमोन बे नखरावनो गैया बेनिखायनो दुखु मोनदों बिखा गावदों बिहाव बोराय दङ 80 बोसोर बारबाय फुरा 95 बिबाबाव दङ सोङो माखासे फिसाला सानै आरो बिनानाव फंबायनि दिनै जेबा लागन सुनथाय मानो सफैयासै बय मोननाय खोनायो मानो मोनफैयासै सोरखारनि खुगानिफ्राय होजोबबाय आरो मोननांगौ गैलाबो खोनायो
मा जाखो होननानै दिनै सोंनायाव दिनै आं जेबो बिहावनो एन्सार होनो हायैयाव दिनै मार्टिस नखर फेमिलि आरो इउनाइटेड फ्रमखौ दिनै लेंहरनानै बावनो जुथुमा जानाया लानो गोनां जादों। मानो होनोब्ला दिनै बिखुनजो सासे दङ बिदुआ अन्थाव बेमारावबो गोग्लैनानै दं। फिसायनि मोन्थायखौ आंनि बिखुनजो आइयाबो मोनाखै आरो आंनि बेवाइ सानै दं बेनि मोन्थायखौबो जेबो मोनाखै। आरो दा दुखुनांथावा बेनोदि सोरखारनि खुगाजों होजोब्बाय मोननांगौ गैला, एनडिपि फेमिलिया गैला बा माबा मोनसे रिहाबिलिटेसना मोननांगौ गैला होनो गोदोना सुफुंजानायानो दङ, बे न'खरावनो दङ, खुनुरुखुम थांनानै दङ, गैया मोनाखै। आखाइ देख्रेबजोबजानानै गोदोना गब्लंना खुनुरुखुम जिउ मोननानै दिनै संसार जानायानो दङ, बहा मोनखो? मोनाखै। खिन्थु बबे बिखाजों बिथाङा बुंखो गबिन्द सार, बिथाङा बबे बिखाजों बुंखो? बिथाङानो बे सिथ्लायावनो बे एरियायावनो थानानै साइकेल बोराइजों सिबखावथिङो थाबायथिङोमोन। बोरै बावगोमालांखो बिथाङा? बिथांनि सायाव जोबोद दुखु मोनदों। आं गुबुनखौ बुंनो साना। मानो होनबा बिथाङानो बुंथारदों जे एनडिपिफोरनि रिहाबिलिटेसनाबो मोनजोब्बाय, मोननांगौ गैला बा मार्टिसफोरनि मोन्थायाबो मोनजोब्बाय। बे खोथा बुङो, मोनाखै। होफुङा गालांबारि बिदि बुंनो हाखो? आरो बिथाङा जुदि बेसेन गोसा सासे सोरखार होननानै मानिजाथावमोनब्ला दिनै जिखिनि लिस्टआव दङ हरबाय बाखिखिनि थानायखौ उनाव साक्सेस खालामगोन खोथाखौ बुंलायबाबो गोसोआव नैबे दुखुथिया न'खरफोरा बा जोंनि मार्टिस फेमिलिफ्रा गोसोखौ गोजोन मोनगौमोन। बा फंबाय बिदा जोहोलाव एनडिपिफ्रा जे हारिनि अलखदनि थाखाय हारिनि थाखाय नांदोंमोन, हाथियार दैनानै जिउ बाउदों, खायसेया दिनै थांनानै थादोंबाबो केसफ्रानो उइथड्रखौनो जायाखै। बिथांमोना केसनि सायावथ' जेबो मावाखै। दिनै फंबायफोरनि दिनै केसआबोखौबो बोखांनायनि खोथायानो गैया। बिनि सायाव आरो मोनजोबनायनि खोथा बुंदों। जोबोद अन्याय, दुखुनांथाव। बिथाङा गावनि फिसाजों समान जोहोलाव एनडिपिफोरनि हाथियार दैनानै सोमावसारनायखौ थगायदों आरो गावखौनो गावबो थगायनानै लादों, बर' रायजोखौबो थगायदों। बुहुद अन्याय राव बुंदों, बिलिटुवेट गैयै रावखौ बिथाङा बुंदों। जाय बिथाङानो बे जायगायाव थानानै थांनाय, बिथाङा बावगोमालांदों। प्रमद बर' सारनि सिमांनि सुइजारलेण्डआव बिथाङा उन्दुलांनानै गरदनानै बुंनाय खोथाखौसो बुंगासिनो दंखौ नुनो मोनबाय थादों। बेनिखायनो दिनै आं बिखा गावदों। सासे आइजो बा सासे बर' बिमा, सासे जोहोलावफोरनि बिब' महरै दिनै फंबायफोरनि नांनायाव फंबायफोरनि दिनै केसखौ उइथड्र खालामनायनि दिनै खोथा बुङैयाव दिनै जेलाव थानाय जोहोलाव रन्जन दैमारिनि बिखय बेल हियारिं बेबो दिनै जागोन गाबोन जागोन बारो। रायजो राजा आइ आफाया नेनानै थायो। जोहोलाव एनडिपि लोगो जेखिनि सोराङाव दं नेनानै थायो फैगोन मोनबोसिगोनखौ। नाथाय सोरखारा साननैसो सिगां थांनानै बबेबा नेताजों नुजाहैयो, हियारिंनि खोथाखौ बुंनाय खोनाया। आइ आफा रायजो राजा नेनानै दं, हरदो खोथा खोनाया। बिथाङा मा होननो थाङो मायाबासो होनफैयो। 400 कौटिनि थाखानिसो खोथा बुंफैदों, खिन्थु रन्जन दैमारिनि सारखौ खोथाखौ बुंफैयाखै। बैयाव बिखा गावनानै दिनै इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपि आरो मार्टिसजों दिनै नैबे न'खराव नैबे सिलिंखार जानायनि सिथ्लायावनो जुक्ति आरो खौसेथि जादों। आरो बिथांमोननि अन्याय रावखौ जाहाथे आइ आफाया एक्सेप्ट खालामा। दिनै प्रमद बर' सारा सुइजारलेण्डनि सिमाङाव बिथाङा उन्दुलांबाय। लोगोसे गबिन्द सारमोनहाबो दिनै सुइजारलेण्डनि सिमाङाव उन्दुलांनानै गरदनाय खोथाखौसो बुंदों, मोनफुंजोबाखै। बबे बिखाजों बुंखो?